नोंथाङा दिनै गोबां खोथा एक्सप्लेन खालामगासिनो दङ नाथाय नोंथाङा बै मोनसे खोथाखौ मानो एक्सप्लेन खालामनो नोंथाङा बिराद गोरों जोबोद गोरों नाथाय गोरों फ्रेश मिट लाबोनानै मानो नोंथाङा काउन्टार होआखै रायजो नोंथांमोन फिन खनसेबाव आंनि हेल' एसपि ब्लगआव बेखौ बरायनो थाग्रोबाय स' दिनै टपिकआ एसे गोलाव जासिगोन भिडिअ गोलाव जासिगोन माने गोबां खोथा दङ नोंथांमोना अलरेडि निउसफोरावहाय नुनो मोन्दों जानांगौ एभिक्सनखौहाय लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दङ बेनिफ्राय जोंहा एक्स एनडिपि आदामोननिबो माखासे निउस फैनानै दङ सिगाङावनो जाहैबाय जोंखौ सरकार एबा पुलिस बिफाननि मानसिफ्रा गोबां गादबनायनि गेजेरजों जोंखौ नासयगासिनो दङ जेरै जोंनि एनएलएफबिनि आर्मि चिफ एम बाथाखौ जेरै गाज्रि सरासनस्र खालामनानै दा हमनानै लांनानै एनआइएनि फानजारियाव दोनहैदों थिग बिदिनो दा जोंनि जानाखि थालांबावनाय केडेट्सफोर बा जोंनि दावहारु जोहोलावफोर बिसोरखौबो दा नासयगासिनो दङ सानफा एफा दा आङो बिनि केसा जाहैबाय 2014नि केस बे बाक्सायाव बे समाव जोंनि आर्मि चिफ एम बाथाया बे समाव एनडिबिमोन आर्मि चिफ दानि आर्मि चिफ एम बाथाया बेयाव इनभल्भमेन्ट गैयामोन 2014आव जानाय जाथायनि सिगांनो बिनि आखाया फारसे जनाय 2011आव जनाय बिनि आखाया दा 2014आवसो घटना जादों बियो दा 2017आव जुदि घटना जानायाव आखाइ मोनसे गैयिया बोरै सिलायावनो बोरै बम्ब गारनो खोथाया जाहैबाय जानाखि जाथाय दा बेखौ आं बुंनो थाङोदि सिगांहाय आंखौ बुंदोंमोन कि जानाखि बिटिआर एग्रिमेन्टनि सिगां पिस एकर्डनि सिगां जाथाय जानाय बा कनभिक्ट जानाय जेलाव थाहैनायफोर बिसोरखौ बख'नो थाखाय टाइम लागोन होनदोंमोन दे कनभिक्ट जानायखाय बिटिआर एग्रिमेन्टनि सिगांनि कनभिक्ट जानायखाय टाइम लाबायानो गगोन गनाया खिन्थु दा खोथाया बेसोदि बिटिआर एग्रिमेन्ट बा पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि जा बेबायदि फुराना केसाव लांनानै आरो एनआइनि फानजारियाव जुदि दोनहैफिनोबा बे सोंलुखौ आङो जाय बिथांमोना कलमजों सिगनेचार होबोदोंमोन एग्रिमेन्ट खालामदोंमोन दा बे बिथांमोननाव आङो सोंनो लुबैयो जितु कान्दस्तो হৈছিল বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত কৰাইছিল কোনোবা তৃতীয় পক্ষ 8 চনত যে মুছলমান আৰু বড়ো মাজত কমিউনেল ক্লেশ বনাইছিলে কোনোবা দ্বিতীয় পক্ষ 8 চনত যে মুছলমান আৰু বড়ো মাজত কমিউনেল ক্লেশ বনাইছিলে কোনোবা দ্বিতীয় পক্ষ इएम जोंनि मानगोनां इएम रनजित बसुमतारी सारा एक्चुअली मा बुंनो नागिरमारदों एक्चुअलियाव थांखांनाय बाथ्राफोरखौ बेबायदि एरखुबाय थायोब्ला थारैनो बे मोजां जागोनसै आरो आंनि साननायावथ' मोजां जाथारा बेबायदि गावजों गाव एरखुलायबाय थानानै मा जानो जि थांबाय जालांबाय जों बयबो नुदों मिथिदों खोनादों नाथाय बेफोरखौ नोङो दा रायखांबाय थानानै गुबुननो मानो बेफोरखौ सोहरबाय थादों बेखौ लानानैनो गोबां जोंनि हारिनि गेजेराव गोबां जेंना जेंसि जालांबाय स' बेफोर खोथाखौ रायखांसै आरो जिमान हायो डेभेलपमेन्टनि फारसे नोजोर होनांगौ नोंथांमोना बेफोरबायदि फुराना बाथ्राफोरखौ एरखुलायबाय थाबा गोबां दङ स' नोंथांल' नङा नोंथाङा जेरै बे बाथ्राखौ एरखुदों दिनै गुबुनाबो एरखुनो चान्स मोनगोन बा नोंथांखौ नायनो बानाय माखासेफोरा एरखुलायगोन स' बिदि बे प्रब्लेमा माब्लाबाबो सल्भ जानाय नङा स' रायजो राजा नोंथांमोना चेक आउट खालामबानो जाबाय नायबानो जाबाय स' आं दाना एभिक्सनखौ रायज्लायनो सानदों एभिक्सनखौ लानानैबो बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों हानि हिसाब बायदिसिना पपुलेसन गासिबो फरायना होजोब्बाय आरो भिडिअ बिराद गोलाव जाबाय स' ओंखायनो आं ससेल' क्लिप होबाय बेखौबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन नायनो हागोन स' बेवहायबो बिथाङा सोरखौहाय मा बुंनो सानदों खिन्थु एक्चुअलि लसआ सोरनि जादों बेवहाय जों डाइरेक्टलि बुंनो थाङोबा लसआ जोंनिसो नङा होमब्ला स' निजेनि फारसे जेब्ला खहा जायो अब्ला नोंथांमोना बेबायदि खोथा बुंनो मिडियायाव फैया जेब्ला गुबुननि फारसे जों माबा मोनसे प्लान पलिसि लानानै खालामनो नागिरोबा नोंथांमोना निजे गाथेना लायो लामाखौ बेबा बेखौ होनलायबाय थायो ইভিকশন কৰিব লাগে বুলি হাইকোৰ্টত অৰ্ডাৰ দিলে 2 নম্বৰ প্ৰশ্নটো হ'ল আমাৰ হাগ্ৰামাই কৈছে বেল এণ্ড ব্লক টু মেনশ্যন কৰা নাই বুলি সকলো বনাফাইড শব্দটো তেওঁ কিন্তু যোৱাকালি মেনশ্যন কৰা নাই সকলো পিটিচিৰ মানুহে 2003 চনৰ আগত অহা মানুহে মানে ইয়াত মাটিৰ অধিকাৰটো পাব আমি কোৱা নাই আপুনিহে মাটিৰ অধিকাৰ নাপাব বুলি হাইকোৰ্টত জমাবন্দী দিছে আমিতো কোৱাই নাই ইউপিপিএল দলে সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দিনত ইভিকশ্যন কৰিব লাগে বুলিও কোৱা নাই নন প্ৰটেক্টেড বুলিও কোৱা নাই আপুনি ইয়াৰ পৰা মানে বিদেশী আপুনি যাব লাগে বুলিও কোৱা নাই আপুনিয়ে নিজে কৈ গৈছে কিন্তু स' बेवहाय हाग्रामाया जुदि बुंदोंमोनबा मानगोनां हाग्रामा सारा जुदि बुंदोंमोनबा
माथि पाट्टा मोना बा माबा माबि एनक्रचमेन्टनि एगेन्स्ट इभिकसन जानांगौ होननानै जुदि बिथाङा बुंदोंबा थारैनो स' बिथांनि सरकारा दा बर्थमान गैला स' बे बुंदोंब्ला मोजांसो नङा होमब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोरबा एनक्रच खालामदोंबा नन प्रटेक्टेड क्लासफोरा स' बेखौ इभिकसन जायोब्ला जों गोग्गानांगौसो जोंनि हा जोंनि लेन्ड स' जोंहा राइट्स दङ बेवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया हिसाबै इयाव जुदि सोरबा नन प्रटेक्टेड क्लासफोरा इयाव जुदि लेन्डखौ एनक्रच खालायदोंबा स' बेखौ इभिकसन जानायावलाय माथो गाज्रि दङ नाथाय जों मा नुनो मोनखो जोंनि प्रटेक्टेड क्लासआनो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नोंथां बुंनाय बायदिब्ला जोंनासो इभिकसन जालांबाय नाथाय सोरनि नोजोराव जालांखो इभिकसना नोंथांनि नोजोरावसो इभिकसना जालांबाय स' बेखौ नोंथाङा बोरै एक्सप्लेन खालामगोन नोंथाङा दिनै गोबां खोथा एक्सप्लेन खालामगासिनो दङ नाथाय नोंथाङा बै मोनसे खोथाखौ मानो एक्सप्लेन खालामनो हायाखै बै समाव जेब्ला जोंनि थैनि बर' हारिनि न'खरफोरा जेब्ला इभिकसन जायोमोन अब्ला बै समाव नोंथाङा मानो बेबायदि प्रेस मिट लाबोआखै प्रेस मिट लाबोनानै मानो नोंथाङा काउन्टार होआखै बिथांमोना प्रटेक्टेड क्लाससो होनानै नोंथाङा बे समाव बुंदोंमोन मा फरेस्टनि अर्डार बियो होननानै फरेस्ट ल'नि अर्डार अब्ला जोंनि प्रटेक्टेड क्लासआ बहा थांखो दिनै गुबुनखौ एभिकसन खालामनो थांनो नागिरनायावहाय नोंथाङा दिनै मानो बेबायदि गाथेगासिनो दङ एभिकसन जानांगौ अर्डार फैदोंब्ला जाथों नोंथांनि सरकारा नोंथाङा नोजोर होनांगौ बेखौ जेब्ला जोंनि जालांदों अब्ला रावबो एख' फंसेबो बुङाखै दिनै गुबुननि जायियावनो नटिसल' फैनायावनो एसेबां दावराव दावसि प्रटेक्टेड क्लासआ बेसेबां होननानै स्पेसिफाइड हिसाब लादों आनप्रटेक्टेड क्लास बेसेबां सोर एनक्रचमेन्ट खालामदों स' बेफोरनि बागै मोनसे डाटा फैदों कर्टनि जुदि अर्डार फैदोंबा नोंथांमोना सरकाराव दङ माखौथो गिदों एभिकसन खालाम मानो फारसेल' खालामनांगौ नालाय बयखौबो खालाम जि अर्डार दङ बे मथे सोलिलां सोरबा अर्डारखौ होबाय मावफुंनो हायासै सरकारा बायलांबाय नोंथांमोननि सरकार दङ दा नोंथांमोना बेखौ एभिकसन खालामनांगौबा जुदि खालामथारनांगौ स' बेबायदिजों जाया नोंथांनि बुंनायाबो क्लियार जायाखै नोंथाङा बिराद गोरों जोबोद गोरों नाथाय गोरोंबाबो जोंबो एसे एनै बुजिदों नोंथांनि खोथाखौ नाथाय नोंथाङानो निजे कनफिउस जादों माबायदि खोथा बुंदों स' बेबायदि कनफिउसनाव लाबोनाङा रायजो राजाफ्रा नोंथांनि बे खोथाखौ बुजिनाय नङा जों बेखौल' मिथिगौ नोंथाङा जेब्ला बर'फोरखौ एभिकसन खालामहोदोंमोन अब्ला नोंथांनि सरकार बर्थमान सोलिगासिनो दङ आरो बर्थमान जों नुवाखै आनप्रटेक्टेड क्लास बा गुबुन सोरखौबा एभिकसन खालामनाय दावराव दावसिसो जादों एभिकसननि नटिसखौ लानानै एसेथ' दावराव जादों एभिकसन खालामथांब्लाबो आरो नोंसोरथ' सरकारा थाबावगोन ना बेखौसो सानदों आंथ' बेनि थाखायनो नोंथांमोना गिदों सोरबा अपजिसनाव थानायफोरा जि बुंनांगौ बुंलांबाय थागोन बिसोरहा इयाव अपजिसनाव थानायफोरा जेब्लायबो सरकारनि सायाव नोजोर होबाय थाखायो आरो बिथांमोना बुंब्लाबो बुङाब्लाबो बेवहाय एख' रावनिबो खहा जाया जुदि एभिकसना जानो गोनांबा अर्डार फैदोंबा बेखौ सरकारासो मावगोन नोंथांमोनासो मावगोन बेयाव सोरबा बिपिएफ सिपिएफ जिमान दङ बिसोरो हाजार बुंब्लाबो जाया बिसोरो एभिकसन खालामनाङा होनब्लाबो जाया एभिकसन खालामनांगौ बुंब्लाबो दा बर्थमान सोलिया स' बेवहाय सरकारासो बिजिरग्रोनांगौ बेखौ दा बेवहाय नोंथांमोनहा सरकाराव थासेयावबो गुबुनखौसो आसि थुहरबाय थायोब्लालाय बोरै जानो स' बयबो नुबाय दा मा नुनो दंबावो बेयावलाय चिराङाव जालांदों गुवाहाटियाव जालांदों सेरखाय बेरखाय जालांदों जोंनि बर' न'खरासो सिफाय जादों बर' न'खर धोरोमारि सन्स्थानफोरा सिफाय जादों स' बेवहाय गोख्रों नोजोर होनांगौमोन नाथाय दिनै नोंथांमोना बै समाव जेब्ला निजेनि थैनि हारिनि मानसिफ्रा सिफाय जादोंमोन जेब्ला बे समाव नोंथांमोना बेखौ बुङासै दिनैसो गोबां खोथा बुंनो साहस मोनबाय स' बेवहाय मा बुजियो होमबा नोंथाङाबोथ' डाइरेक्टलि 2024-25-26नि इलेक्सनखौ टारगेट लानानैसो दिनै बेफोर खोथाखौ बुंदों नङाब्ला मानो बेफोरखौ बुंनो गोनांमोन नोंथाङा गिनाय फैदों मोनसे थारैनो जोङो एभिकसन खालामब्ला ओरै थोरै जासिगोन नामा जोंना माबोरै जाबावगोन ना स' बेसे खोथाया बयहाबो टारगेटआ फकासआ गुबुनावल' बर'खौ दोनदो खनायाव नांला जोंखौ बिदिसो जाबाय दिनै बिपिएफखौ होन बा इउपिपिएलखौ होन बयबो माने गावबा गावनि पार्टिनि बागैल' सानगासिनो दङ जोंना मानगोनां एक्स एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारियानो राइट 100% राइट बिथां बुंनायानो राइट नोंथांमोना बयबो सार्थबाजि जाजोब्बाय बयबो गाव गावनि पार्टिखौल' सानदों बा गाव गावनि अर्गानाइजेसनखौल' साननानै निजेखौल' बासायनो नागिरबाय थादों नाथाय बर' हारिनि फारसे नोंथांमोना एख' खामानि मावनो आवगायबोआखै इउपिपिएल होन बिपिएफ होन बा सोरखौबानो होन नाथाय एक्स एनडिपिनि खोथाखौ बुङोब्ला बेबायदि जालायनाङा गावजों गावनो जि जाबाय जालांबाय जों बर' हारि हिसाबै जों बयबो बे खस्थ'खौ भुगिबोदों कमिउनेल राइट्स जादों माबा जादों बेफोरखौ दानि समाव बर्थमान समाव बेफोरखौ रायखाङाब्लानो मोजांसै मानोना नुबोबाय बयबो बेनि जाहोनाव जों मा जानो गोनां जाखो स' बेनि खिन्थु आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों एम बाथा NLFBनि जोंहा एम बाथा सारा जि एरेस्ट जानानै दङ
स' बेवहायबो बे बिराद गिदिर कनस्पिरेसि मोनसे होननानै बुंनांगोन। बेनि जाहोनावनो जायो बिदि एरला एरलियावनो जायो बेफोर खोथाफोराबो। 2008नि घटनानि समावनो जुदि बिथाङा हेन्डिकेप जानो गोनां जादोंमोन, नाथाय केसआ इनभेस्टिगेट जादों 2014नि केसखौहाय लानानै। स' बेबो साननो गोनां बाथ्रा, 2014नि केसखौहाय लानानै जुदि बियो इनभेस्टिगेट जादोंबा अब्ला बिटिआर सुक्ति 2000आव बिटिआर सुक्ति खालामनाया माबोरै मा जाखो, स' माबोरैहाय बेयो गोदानै फिन जाफिननो मोनखो, अब्लाथ' बिथाङा एनडिएफबियावनो दंमोन। स' बेफोरो जानाङामोन। स' रायजो नोंथांमोनाबो बिजिरलायदो, कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो एसे सोर मा बेसेबां बुजिखो जोंहा रनजित सार बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ। थारैनो बेयो माबायदि जानांगौमोन एक्सुवेलि। स' बिथाङा दा गावखौ गावनि पार्टिखौ नारसिननायखाय दा बिथाङा आरो गुबुन मोनसे पार्टिखौ आसि थुहरबाय थादों। नोंथाङाबो दिनै 2024, 25, 26नि इलेक्सनखौ लानानै नोंथाङा बेयो मोनसे मेटार दिहुननानै दिनै बेफोर क्लेरिफिकेसनखौ होगासिनो दङ। स' बेयो जालांबाय थासिगोन, दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय नालाय बे जोबजासिम बिदिनो जालांबाय थासिगोन। बेबा बेखौ आसि थुलायनाय बे जोबनो मोनला रायजोफोर, आरो नोंथांमोननि गेजेराव बेबायदि निउसआ गोबां फैबाय थासिगोन। स' जों माथो खालामबावनांगौ, जों नायनानै सावरायबाय थानांसिगोन। बेनि अनगा आरो जों माथो खालामनो हाबावनो। गिदिर गोलावफोरानो जुदि बर'नि फारसे एख' फंसेबो सेन्टिमेन्ट गैयाब्ला जों बुंबाय थानानैलाय मा लाब जाबावनो। स' जों नायबाय थानांसिगोन, समखौ नेनानै थानांसिगोन, थारैनो मा जामारो, माबोरैहाय बिजिरगोन बेखौ, माबोरैहाय सल्भ खालामगोन बेफोर इस्युफोरखौ लानानैहाय। स' जों नुगासिनो दं बर्थमान गोबां दावराव दावसि जाबोबाय। आरो आं सिगांनि भिडिअफोरावबो होन्दोंमोन, नोंथांमोना नायदोंना नायाखै, बै समाव जेब्ला बै जोंनि बर' लाइमोनफोरा गुवाहाटियाव हमजानाय, बै समनिफ्रायनो आङो बेफोर खोथाखौ बुंदोंमोन। 5 आगस्टनिफ्राय एभिकसन जानो गोनांमोन, नाथाय दिनैसिम जायाखै। दारांगाजुलि तामुलपुर समस्तिनि आन्दाराव, आरो चिरां आरो उदालगुरि, नाथाय दिनै फैनानै बे थारैनो जोबोद गिदिर मोनसे बिराद गिदिर क्राउड सिटुएसन क्रिएट जाबाय दिनैनि समाव। स' बिथांमोनजों पार्सनेलि मेम'रेन्डाम होजालायनानै गेस्ट हाउसाव प्राइभेटलि मिटिं जानो गोनां जादों। डेटआ दिनै एन्टिसिपेट जागासिनो दङ, पस्टपन जालांगासिनो दं डेटफोरा, नाथाय एभिकसन जानायनि अर्डारल'सो फैदों, नाथाय एभिकसन मोनसेबो जायाखै। जादोंब्ला जोंनि बर'नि न'खरफोरासो एभिकसन जालांबाय, नाथाय बै समाव रावबो जेबो बुङासै। स' बेवहाय भुला एक्सुवेलि सोरनि, जोंनि लिडारफोरनि भुल ना जोंनि हारिनिनो भुल, ना जों बर' जानायानो जोंनि भुल? बेनोसै रायजो नोंथांमोना नोंथांमोननि सायाव हगारना होबाय। नोंथांमोना बिजिरलायनानै आंनो कमेन्ट बक्सआव प्लिज कमेन्ट खालामना हर। आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर जुदि गोरोन्थि बुंलांबायबा आंनि आंगो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। गोजोन्थोंसै।